गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो खनसे जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली आङो दिनैहाय बे भिडिअआ मैयानो खालामनांगौमोन आं। मैयानो बरननांगौमोन, रिलिज जानांगौमोन मैयानो, ओमफ्राय खालामनो हानाय जायाखिसै। माखासे उसुबिदानि थाखाय आं खालामनो हानाय जायाखै। थेवबो दिनै फुङाव लाबोफिननांगौमोन, दिनै फुङावबो हानाय जायासै भिडिअखौ लाबोनो। माखासे प्रब्लेम उसुबिदानि थाखाय देहाबो थिग बेफोरबायदि बारा मोजां नङा, लोमजाखुबाय थादों। ओमफ्राय फारसेजों गुबुन मोनसे डक्टरनावबो थांना फैनाया मैयासो सफैदों, हरनि 12थासो जादों। जाय हक बाथ्राफ्रा बिदिनोसै। दिनैहाय 17 बोसोरनि बाथ्रा, डेभेलपमेन्टनि बाथ्रा बुंदों बिथां प्रमद बर'आ। मोनसे भिडिअ क्लिप आं नोंथांमोननो होनि बियो प्रमद बर'निनो समस्ति। बिथाङा 17 बोसोरनि बाथ्राखौ बुंदों। थिगैसो आंहा बुंनांगौ बावहाय दं, एसेब्लाबो दङ होननानै आं सानो। मानो होननानै बुङोब्ला मैयानि जिहेतु भिडिअ नुथाय प्रमद बर'नि, बिथाङा बोसोरनैयावहाय गोबां डेभेलप खालामदों होननानै बुंदों। थिगैनो दं नोंथांनि डेभेलप खालामनाय, आरो नोंथांमोना बलेर' नैबे बिथां प्रमद बर'नि समस्तियावनो माबायदिहाय गारि बेलथायहां जानायखौ नुनो मोन्दों। बावहाय डेभेलपमेन्टखौ मिथिबाय जानांगौ नोंथांमोना आरो नुबाय जानांगौ। आरो डेभेलपमेन्ट मोनसेया ओरैबायदि गोजोन गोरोबथा फैनानै सागान होनानै दिनै NDFB गोबां डेभेलपमेन्ट जादों। दिनैहाय केस जोबनांगौआ हाइनास नन हाइनास बिबो डेभेलप जाबाय बा जोब्बाय। बिबो गासैबो NDFB सेंग्राफ्रा दा केसनि खेथ्रआव बिबो जोबनानै थांबाय। 2 बोसोराव कमप्लिट जोबना थांबाय, हाइनास नन हाइनास। आरो जायफ्रा दिनै NDFB NIA केस नांनानै थानाय बिथांमोना जेल सिंनिफ्राय ओंखारबोबाय। जेल सिंनिफ्राय ओंखारनानै दिनैहाय उदां जानानै न' आरामै दंजोबो। बेयो प्रमद बर'नि डेभेलपमेन्ट जानाय। आरो लोगोसे NDFB मुंख्लं जानाय जायफ्रा रिहेबिलिटेसन मोनाखै, आरो जायफ्रा मुंख्लं जानाय न'खर बिथांमोना, जायफ्रा रिहेबिलिटेसन मोनाखै बिथांमोनाबो मोनजोब्बाय। मुंख्लं जानाय मार्टियास जानाय मानसिफ्राबो बिथांमोनाबो 5 लाख आरो 4 लाख बेखौ कमप्लिट मोनजोब्बाय। बिनि बिथिङावबो डेभेलपमेन्ट जादों बिथां प्रमद बर'नि CM जानायाव। आरो साख्रि मोननांगौआबो बिबो साख्रि मोनबाय पेरामिलिटारियावहाय। बिथांमोनाबो बिखौ साख्रिखौ मोनबाय। दिनैहाय नै मास मोनथामनि बेथन जागुलाय लांबावबाय। ओमफ्राय आरोबाव मा होनबावगोन, नैबे NDFB जायफ्रा मुंख्लं जानाय मार्टियास टम लुनाय बेखौबो बिथांमोना लुनानै होबाय। आनखि नै देग्लाय दैबानाजों खावसे खुरजाबावबाय। दाखालि थांनाय सप्ता अखा हानायावहाय दिनै मार्टियास टमा दिनैहाय दैजों खुरनानै थांजाजोब्बाय। होनबा जों बेफोरबायदि डेभेलपमेन्ट खामानि मावनायखौ होनबा जों बेसेबां बाख्नायनांगोन आरो बेसेबां मा बुंबावनांगोन। बोसोरथामाव बिथाङा मावजोबनो हाया। बिथाङा खोथा बुंना लादोंमोन ना, आं दिनैहाय मा होननानै बुङो, साख्रि मावनो गोसो गैयामोन, खिन्थु आर्मि साख्रिखौ आं मोनदोंमोन 3। मानसिया फार्स्ट खनसे मोननायावनो मावा आरो नोंहा 3 साख्रि मोनबावो। माबायदि साख्रि बिलाइ नोंनिया प्रमद बर'नियालाय बिलाय? बेखौ आं बुंनाय राव नङा, बे प्रमद बर'आ गावनो CMआ बुंनानै लानाय, मिथिबाय? बेफोरबायदि दिनै डेभेलपमेन्टनि खेथ्रआवहाय नैबे गुबुन समस्तिखौ आं बुंनो थांला। प्रमद बर'नि नैबे मोनसे भिडिअ फुटेज आरो नायलांबावदों, खोन्थाबावगोन आं बेखौ। दिनैहाय NDFB बिथिङाव डेभेलपमेन्टनि खोथाखौ बुंबाय थायो। बेसेबांथो डेभेलप खालाममारखो दा नोंलाय 2 बोसोर 2.5 बोसोरावलाय? माबे जायगायावलाय खय 100 किल'मिटार, खय हाजार किल'मिटार नोंलाय लामा मावखो? खय हाजार मोनबेसे कलेज लुफुंजोबखो? माथो नोंनियावलाय गासिबो ओरैनो माबाल'सो खाम्फाल' गायसननानै दोनजोबनाय गोजा। मोनसेबो फाउन्डेसन खालामनायखौनो नुनो मोनाखै। मोनसेबो दिनैहाय नैबे हाग्रामायावबो BTC एकर्डनि गेजेराव एग्रिकालसारनि फैदोंमोन, बिखौबो बानायाखै। दिनै बहाबा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामावहाय माबा कलेज फैदों, ABCDYZ माबा कलेज फैदों। बेफोरखौ बुंजोबबा, खाथा लायोबा जोबलांजोबगोन लिरोब्ला। बेफोरखौ माथो जेबोखौनो मावनायखौनो नुवाखै। हर सान खामानि मावदों होनलाय। सोरबाया दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ बुङोब्ला बोसोरथामल'नो जानायावलाय माथो मावना होनो हानो? खोथाफोरा बेफोरबायदि जालायलाङो। दा ओंखायनो बिथाङा डेभेलपनि बाथ्राखौ गुबुन पलिटिक्सखौ बुङा लाफानो, बिथाङा BPFखौ बुङा लाफानो, बिथांमोना नैबे जोंनि दा खुंथायाव थानाय UPPL बुङोब्ला गासैबो सोद्रोमाफोरा नांहैजोबो नालाय, देहायाव नांहैयो। ओंखायनो प्रमद बर'खौ बुंनायाबो मोजां। प्रमद बर'आ ओंखायनो बिथाङा दिनै खुंथायाव दङ, थगाय थसिनो, बायदि रोखोम बुंफ्लिनो। बर' रायजो राजाया दिनै प्रमद बर' होननानै बुंबा
मामोन गाबोमोन बै समाव दा बे प्रमदनि थाखाय गाबग्रा रावबो गाबग्रा गैया दिनैनि दिनाव सोरबा सासेनि थाखायबो गाबग्रा गैया मिथिबाय मा अबस्था खालामनानै दोनदों बर'फोरखौ दिनैहाय बेफोरबायदि बुस्थुखौ बुङोब्ला बेफोरबायदि खोथाफोरखौ बुङोब्ला बै बे सोद्रोमाफ्रा बिखायाव माबा मोनसे सुनायफोर बायदि नांहोयो थ' लोगोफोर दिनै गोबां बाथ्रा बुङा आं जुदि माबा मोनसे गाज्रि राव बा गाज्रि सोदोब बाहायदोंब्ला गासैबो बर' रायजो राजा आरो गासैबो इउपिपिएलनि सोद्रोमाफोरनाव मेम्बारफोरनाव क्षमा बा निमाहा बिखानाय थाबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामा लाफानो बावैनो दोनथ'बाय जय बर' हारिनि